पागल बेलाय थोरसि सुबाबो मबाइल नायनाय जि सुबाबो मबाइल नायनाय मबाइल नङाबानो जाथारला नामा मालाय फिसाजोफोरा मालाय हनै टाइम मथे सिखारो टाइम मथे जायो बेहा लुजुर गेगेनो मोदोमखौनो थिखांनो हाला सोर हौवाया लांबावगोन नोंखौलाय आयै नों आं बायदि फिसाजो मोनदों मोजांसो मोननांगौ दस्रा सिख्लाफोरा मबाइलल' नाया मबाइल नायनायजों लोगोसे सेंग्राफोरजों रायलायो सेंग्राफोरखौ लोगो हमहैयो लोगोफोरनि बार्थडे जानो थांनो लोगोफोरजों टाउनाव थांनो होननानै हौवाफोरजों बेरायहैयो खायसेयाथ' बोराय हौवाजोंबो रायलायबावोसो हिनजाव गोनांफोरजों नों रंजानांगौसो आं मबाइलल' नायो होननानै मबाइलल'सो नायो आं जेबोथ' गाज्रि खामानि मावाखैना नोंखौ थगायाखै नोंखौ थगायनानै बेलेग हौवा लोगो हमैयाखैना कत मोजां फिसाजो मोनदों नों रंजानांगौसो नंगौ बिदि होननानै देनां बिहाव बिखुनजोनि न'आव थांबाथाय मबाइल नायबाय थानो मोनगोन मोना जाबाय दानि जुगनि हाबा जानाय हिनजावफोरालाय माथो मेल्ला मबाइलाव रिल बानायो बै उन्दै गथ'फोरानो थाब हाबा जानानै दासो सिख्लाफोरबायदि मालाय बेसे रिल्स बानायो मोसासोयो नोंहा बेखौनो सिन्था जाबाय बिहाव बिखुनजोनि न'आव मबाइल नायनो मोना होननानै बोथोरा सोलायबाय गोदोनि बायदि नंला नोंसिनि बायदि मोजां न'खराव मोनहैबासो मोनहैबाय दा मोजां न'खरावसो बोरैबा मोनहैबाय बोरैबा गाज्रि न'खराव मोनहैनांगौबालाय मा जानांगौ जाखो आंखौसो बदनाम होगोन बिमायानो जेबो फोरोङाखै होननानै आं मावनो रोंखायो दे आंखौ लाना टेनसन लानाङा खालि मबाइल नायनो मोनबानो जाबाय आंना खामानि दामानि मावनाय मानि बिदि होननानै हाजि एवनाया खामजोबथोंसै मबाइल नायनायावनो ओंखामाबो खामजोबथोंसै आरो माना जाबावदो माखौबा दाखालिबोथ' दावदै रुनाया दावदैयानो गोमानानै थादों मबाइल नायनायनि थाखायनो आंलाय नोंखौ नायदों सानदों आरोहाय आं नोंखौ बुंखादोंमोन माथो दावदै रुनायखौ नाय होननानै देनां बिखुनजोखौ बिदि बुङै थां बिखुनजोफोरखौ बिदि बुंजाया बिहामजो बायदिनो थाथारनांगौ मानो बिखुनजोखौ खामानि थिनबाय आरो आयै बेखौ मावथ'लाय होननानै दिनै नोंखौ मालाबा थिनथ'यो बिखुनजोखौबो बिदिनो बिमा साननानै थिनगोन आरो बिदि जाया बुंनायावसो गोरलै देनां नोंहाबो गावनि बिहामजोखौ बिदिनो सानगोन नामा आयै आंबायदि सानग्रा सानदों नोंलाय बिहामजोआबो नोंबायदि जाफैबा गैला आरो हामथारबाय होनबालाय बखिबाय थानो मोनसिगोन थिग बिदिनो आंखौबो सोरबा बखिगोन खोमाहाय आंनि बिखुनजोआ बेनिखायनोथ' दा बखिदों होननानैनोथ' मोजाङै मावनो थिनो खामानिफोरखौ जोंफोरालाय माथो गोदो न'फोरावबो थिगसे खामानि मावोमोन दाबो खामानि मावगासिनो दङ मावगोन माखौ इसेबां टेनसन लाबाय थायो ओइ दुमफाव जि सुसोदों बिमाया आंखौ जि सुनो फोरोंदों फोरोंबाबो लाखाया आयं जिरायफै नाङा आयं आं बेवहायनो जिरायगोन र' आं सियार लायनि आयं बेफोरावनो जिरायगोन मबाइल दं दै गाहायाव नुखादों दे आरो नों मायाव जिरायना लाबावदोंहाय बिमाया नुहुरबा आरो दाय जालायगोन नोंखौबो आयाबो बिदिनो बुंखायो आंखौ आयाथ' आंखौ सानफ्रोमबो मन्त्र जारिनाय बायदि फुङावनो जारिखायो थाब सिखाराखै मालायफोरनि फिसाजोफोरा खामानि मावबाय खिथुआव हाबैदां होननानै मिनिनानै लाखा दे देनांसो मोनगोन मस्लाया जेबो नङाहाय आयं देनां हौवाखौ जाम्बा नायनानै लाखागोन आंनिल' खोथा मानिनाय बायदि मोनगोन थां खुगासिनानै थाबानो जाबाय मोनाबा हाबाखौनो जालाहाय आयं जायियावसो मबाइलाव सिरि रायलायखुमाग्राया आयं नोंबो थाला खुमाबाय थायो नामा बाल दुमफावखौ लुदुर बुसिखौलाय सोर लांनोसै दां बुसिसिखौलाय होमबालाय आं हाबा जाला आरोहाय बिदिनो न'आव थाबाय थासिगोन आयै नोंजोंनो नोंसोरनि फौसुलिया खोथाफोरखौ खोनासंला आं अमानो आदार हैनोसै आं ओमफ्राय मानोबा फैदोंमोन माबाहाय अमा राजाखौ लोगो हमनो थांदोंमोन आं आयौ बे फाग्लासो बे अमा राजाया लोगो हमनो थांदोंमोन आं नोंथ' मोजाङै सिनायखायो दा अमा राजाखौ आं सिनायखायो होननानै बुंखादोंमोन माथो नोंखौ नोंहा लोगो हमनो थांथारबाय आरो माबायदि मोनखो माने लोगो हमना नायनो होननानै लोगो हमहैदोंमोन आं फालथुथार मानसियानो बेनिखायनो गारनानै फैबाय आं मा खालामनायमोन बेलाय जेबो खालामनोलाय खालामाखैहाय माबा मानसिखौनो बिराद सावलु नुखादों आङो गावसोरनि मालिकनि फिसाजोजों मालाय रायलायगोन दाहाय लोगो हमलायगोन बेफोरबायदि बुंलायलायदों आरो ना न' मालिकनि फिसाजोखौ बिदिसो आंनिफ्राय फैसा लानानै थांदों बियो न' भारानो होनो होननानै ओमफ्राय नोंखौसो लोगो हमहैबाय नामा आयौ नोंनिफ्रायसो फैसा लादों बियो माथो आंनिफ्राय फैसा 3,000 लानानै थांदों बियो रहाय दाहाय बिहरगोन आं होआबा बेखौ गारां होमबालाय बिनानै लादो बिखागोन आं गारनायाव गैया आंहा अमा फिसा फिसिनांगौ अमाखौनो बायनो मोनाबा माजोंबा फिसि नोंहालाय मानोथो होना लानांगौ बिथारदोंबा आंनाव बिबाथाय होआलासिनोबो थानो हायाना आंहा सिख्लासो लोगो हमहैबाय होनबाय थानाङा बाल दालाय सिख्ला लोगो हमैयाखै आरो नों सिख्ला नङा लाजियो आं बुंनांला बाबाय आं बे अमा राजाजों रायलाय आं नाम्बार साम्बार ब्लक खालामजोब्बाय आं नोंखौ सिगां बुंखादोंमोन ना बे सावलुनथार होननानै नोंहासो मानियाखै दा सावलुनबाबो खायसे मानसिया मोजां जायोना बेनिखायनो लोगो हमनो थांदोंमोन आरो बयफ्रेन्डबो गैथ'वा नालाय आंहा हारसिंबो थानो बोरैबा मोनलायलाङो माथो नोंहालाय बयफ्रेन्ड लाया आरो बेफोरखौ सानथ'नो टाइम गैया आंहा मोनबा हारसिंनो मोनखागोन आरो बहाथो नागिरलायनानै लानांगौ जाखो बयफ्रेन्डखौलाय आंना एक्स बयफ्रेन्डजों ब्रेकआप जानाया जि गोबावसै बेनिखायनो बयफ्रेन्ड लानो सानदोंमोन आं ओमफ्राय अमा राजाखौसो मोनबाय नोंहा रायखांबाय थानांला जाबाय दे मोजां बयफ्रेन्ड नायनानै गोसोथोबानो जाबाय दे होमबालाय दुमफाव आं थांनोसै दे आरो आं जे अमा राजाखौ लोगो हमदोंमोन बेखौ आंबो दा खोन्थागोन आं बयनोबो खोन्थागोन मालाबाखि आं नोंनि बाथ्राखौ खोन्थानाय बिनि खोथाखौ बिनि
गुबैनो बिदि खोन्थाया आं एफा खोन्थाजानो गिदोंबा मानोथो खोन्थाना लायो आंनोलाय ओरैनोसो बुंदोंबा दे होमबालाय बाय बाय लोगो हमखानाङा होननानै बुंखाथारदोंमोन आं गावहासो लोगो हमना लाहैदों दा फिल्माबा मा जालांखो खाहानियानो थालांजोब्बाय माबोरै जायोब्रा बेफोरखौलाय बबे मोनसेया पिज्जा बबे मोनसेया बार्गार जाखोब्रा आरो बे मोनसेयानोथ' मा बुस्थु माबा लाइ गोथां पियाज गोथां बिलाहि गोथां मा जाखो बेलाय बेफोरखौनो अर्डार खालामो नालै अर्डार खालामनानै साला आंखौ गारनानै थांबावबाय आंलाय माथो होनदोंमोनब्रा आं हारसा रायलायनायाव एसे गन्डगल खालामनायखौनो गारनानै थांबायना बियो दा आंलाय बेखौलाय बोरै जानांगौ जाखो फिदिं जालाबो मालाबो दा बोरै जाला होननानै हरफिननांगौ जाखो थोद लासिंसिं जाबायलै माबोरै जानांगौ जाखोब्रा बेफोरखौलाय जियानो हक लानानै थांसै आं रुमावनो हेलौ महाराजा सिख्ला लोगो हमखांबाय ना हमखाङाखैब्रा मा दाबो सफैयालै मैगं लानानै फैदो माबार र' थांगौ मैगं लाबोथारगोन नालाय बियो फेसबुकनि सिख्ला लोगो हमनो थांलायलायनाया फैसाखौ फोजोबजोबनानै फैयाथ' बियो साला सुवादा सिख्ला लोगो हमनोबा फैसा बिराद जेरैबाबो खायदा बोराय नागिरनानैबाबो फैसा बुथुमथारगोन बियो मैगं लाबालासिनो फैबाथाय होथारालै आंनि ओंख्रि संनायखौ बेनो सोर फैलायखोब्रा कौन महाराजा तू महाराजा मार्केट আচ্ছা এটা কথা তোমালোকে বাথৰুমটো ভালকে ইউজ কৰে নে নকৰে কি কলা কি সাফা কৰিব নাজানা নেকি বাথৰুমটো সাফা কৰিব লাগে হেতু নাজানে নেকি বাথৰুমটো যদি সাফা নকৰ বাথৰুমটো লেতেৰা কৰি থাকিলে মই ইয়াত থাকিবলৈ নিদিও বুজি পাইছা বুজি পাইছা নে নাই আৰামছে মই যদি বাথৰুমটো এবাৰ লেতেৰা দেখে কথাটো বেয়া হ'ব मा बाथरुम होननानै थांखोब्रा मा होननानै थांखो बेबा साला हिनजाव लोगो हमबा बिराद लस दं मारोलै एबार माजोन सिख्ला नायनानैसो गोसो थोगोनलां सिख्लाफोरनिफ्रायल' जागोन आं बेलेगनिफ्राय मालाबाबो जालां रबासन येस आन्टी তোমালোকে যে বাথৰুম ইউজ কৰা কিয় চাফা নকৰে বাথৰুমটো সদায় চাফা কৰি থব লাগে এইটো কথা নাজানে নেকি কৰে মইতো কৰে তোমাৰ লগৰ এইটো নকৰে বুলি কৈছে ভালদৰে বুজা নহ'লে আমাৰ ইয়াত থাকিবলৈ নিদিওঁ মই আন্টি মই কম ভালকে কম বুজাম বাথৰুম চাফা সদায় চাফা মানুহ চাফা দিল চাফা মন চাফা অলয় চাফা এভৰিথিং চাফা মই জানো আৰু চাফা ইজ ক্লিন ইজ এভৰিথিং জানো আন্টি জানো মই কৰিম মই চিন্তা নকৰিবি ঠিক আছে কালি মই বাথৰুমটো আকৌ চাবলৈ আহিম যদি ভালদৰে চাফা কৰা নেদেখে ৰুমটো এৰি দিব লাগিব माजे खें मालिगालाय साला बाल बुरिया बे फारांखिनिनो फिसाजो मोजां खांगारगारदों फिसाजोखौ लानानै खारबासो मिथिगोन बियो र' नोंनि फिसाजो जानमुनिखौनो आं हाबा खालामगोन बिनिफ्राय बे न'नि राजा जागोन आं राजा मिथिनानै लायाखै बियो ओइ बमर मा लाबोखोब्रा नैलै माबा पिज्जा बार्गारनो आच्छा मैगं लाबोनो खोन्थानाया बेखौसो लाबोबाय माथो जाखो बेवहायबो मैगं गोथां दंखायोना टमेट' गोथां लाइ बिलाइ गोथां पियाज गोथां आच्छा बे मैगं जाबाय आरो बार्गाराव थानाया आच्छा बे मोनसेयासो बार्गार होनबा बे मोनसेया होनबा पिज्जा बोरो मैगंआलाय ओइ दा बुंसै आरो फेसबुकनि सिख्ला लोगो हमनो थांनाया जारला जाना फैबायना आंबो हारसानि मा बुंफ्लांखो आंखौ रागा जोंनानै गाना थांबायब्रा फैसाखौ साला आंसो हारसिं होनानै फैनांबाय बेबायदि बुस्थु अर्डार खालामदोंना बियो बे दाम गोसानि माखासेखौ आं हायाबाबो लोंनानै फैबाय नैबेखौ नोंनो थाखाय लानानै फैबाय सिख्लानि थाखायनो थैगोनलै नों सिख्लानि थाखायलाय थैखायोब्रा मानसिफोरा बयबो नोब्रानो जादो आं मिथियालाय बेफोरखौ आं हले ओंख्रि होआ नोंनो बिदि जायो नामाब्रा आं गाबोन न'आव थांखागोन ना मा टेनसन नोंलाय नोब्रानो जादो नो लादो दिनै बेखौनो जाथ'दोब्रा गाबोन आं थांखागोन ना न'आव होमबाना आं मैगं लानानै फैगोन आच्छा दे ओमफ्राय मोनसे खोथा न' बिगोमाया मानोबा फैदोंमोनलै आं जेबो बुजियासै माबा बाथरुमखौल' बुजिबाय नोङोथ' बोरै हारसा रोंथारै जाखोब्रा बोरै हारसा रोंथारै जाखो नों गोसो जायोब्ला रोङोब्रा आं सोलोंनोसो गोसो जायाखै बेनिखायनोथ' नों माब्लाबा हाखराव गोलैगोन गासैबो भाषाखौ रोंजोबना थानाया मोजां मिथिबाय जाहाथे जों बुजियो मा हारसाल' पां पं पिं पे बा फ साइनाफोरखौबो आरो आंनियाव जामिदा बेफोरबायदि करिया भाषाखौबो रोंनांगौ आरो बनज' होनलायलायनाय फ्रान्सना स्पेननि मोनथाय बावलायलांबाय आं साननैसोनि उनाव आं उर्दु भाषा सोलोंबावसिगोन उर्दु थै मा सोलोंबाय थालाय आच्छा बे न' मालिकआ खें बुंबाय थायोना एबारबा हले फिसाजोखौनो आं ट्राइ खालामगोन जालायबाय दा नोंनि थाखायनो बुजागोनलै आं खोनासंग्रोब्रा फिसाजोखौ आं ओरैबायदि फुस्लायनानै आंनि जालाव फसायहोगोन ना बेनिफ्राय आं बे न'नि बिजामादै जागोन आरो नोंसोरखौ आङो बे न'आव फ्रियाव थाहोगोन आङो मिथिबाय भारा सारा लाया आच्छा मेगन खेवनानै सिमां नुदों नो जेबो नङा थै साला मोजां बुंबा
आच्छा बार थाइबानि लारु खोनासं आं हारसा मेथाइ खननो सोलोंनो नागिरदों आच्छा खोनासंलाय ফুল ফুলিছে বসন্ত তুমি জাননি বহাগত প্ৰতিটো বহাগতে মৰম যাচো তোমাৰে কাষত ভুন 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 ভুমুৰাই ফুলে ফুলে ফুৰিছে ৰঙা নীলা পখিলাই জাকে জাকে নাচিছে অ জানমণি তোমাৰ বাবে অ জানমণি তোমাৰ বাবে আচ্ছা मेथाइखौबा खननो रोंगौ नामा नों रायलायनोखौबा रोङा बेफोरलाय आरो मेथाइफोरखौलाय आं चाइनिसनिखौबो खननो रोंगौब्रा नङा जाबाय नामा मा नङाब्रा नङाबा खननो हायो नामा बेफोरबायदि बोब्रायलायनाय आच्छा बार थाइबानि लारु मा मैगं संखो नोंलाय सुवादा मैगं लाबोलासिनो आंखौ बेफोरजोंनो बुरखायफैबाय आच्छा दे गोबावथारसिमोन मोनजायो जानोसै बादालि लामा गेजेराव नोंजों आं नांलायनो गोसो गैया हगार लामाया लामा गेजेराव नांलायनो गोसो गैयाबा आंनाव निमाहा बि माने निमाहा आंलाय मा मावदों नों गुबुन सिख्लाफोरनो मेसेज हरो आंनि पार्सनेल लाइफ बियो नोंहा बुंनो मा दरखार नांदों नों आंनि एक्स गार्लफ्रेन्ड नालाय एक्स गार्लफ्रेन्ड हिसाबै था आं सोरखौ मोजां मोनो मोना बे आंनि गोसो नोंहाथ' मेरला बयफ्रेन्डफोरजों थाङो गिदिङो आं माबाफोर बुंदों नामा बुंबानो जाबाय आरो नोंहाबो मानो बुंनांगौ आंलाय नों सानैया गावस्रालायबाय बादालि नों बेफोर खामानिखौ गारदो दै आंनो मेसेज हरनाय कल खालामनाय आरो आं जाय सिख्लाफोरजों रायलायो बिसोरखौ कल खालामहरनाय हुदाफोरखौ गारदो गोसोसो आंनि नों आंनि पारमिसन मोनाबा रावखौबो गोसो थोनो मोना मानि थाखाय ओरैनो मोना आं सोरखौबा गोसो थो होननानै बुंबासो गोसो थोनो मोनगोन नङाबा मोना बादालि नारजि नारजिना नोंनि नामा दोखो दोखो देग्लि जागोन आं नोंखौ हिनजाव माहारि साननानैनो आं जेबो बुङालै हौवा जानाय मोनबा मालाबानो दाम जासिगौमोन आंजों आंखौ बुनो ओंखारदों आंखौ रायजोफोर आंखौ बुनो नागिरदों नै रायजोफोर आंखौ आंनि बयफ्रेन्डआ बुनो नागिरदों आया माबायदि मानसिलै नोङो बादालि नोंखौलाय आं माला बुनो नागिरखो दासो आंखौ बुनो नागिरनायानो बेनिखायनो बुंदों आंसो मोजाङै थानोबा था आंखौ गारनानै रावखौबो गोसो थोनो मोना मिथिबाय नङाबा नोंखौ लाजि फोनांगोन आं मानसिफोरनि गेजेराव लामायाव आदा नारजि अखाफोर काजिन बिनानावखौ आंजों नांलायनो लिंहरथारबाय ना नारजिबुदां आदा नारजि आंखौ लिंहराखै माथो आंसो टाउनाव फैखादोंमोन आदा नारजि बुदांनि बाइकखौ नुनायखायसो आं खाथियाव फैदों नोंलाय मानो आदा नारजि बुदांजों रायलायबाय थायो नों सोर आंनि गोसो नोंनि नोंदाजों रायलायगोन रायलाया नोंसोर सानैयालाय ब्रेकआप जाखाबायमोन माथो मानो रायलायबाय थानांगौ आदाजोंलाय आंखौ बांद्राय बुंनाङा नङाबा मानसिफोरनि सिगाङाव गाबख्रावगोन आंखौ बुदों होननानै माबायदि बियो गावखौ बुदों होननानै गाबख्रावनो ओंखारलायो आंबो गाबख्रावनि र' नायगोन आं नोंसोरखौ आदा बे बादालिया नोंखौ दासिमबो डिस्टार्ब खालामो नामा औलै दासिमबो डिस्टार्ब खालामबाय थायो बेनि थाखायनो आं बिराद खस्थ' मोनबाय हिनजाव मानसि ना बांद्राय जेबोबो बुंनो हाया बांद्राय बुंबा हौवासाफोरनि सायावसो दाय जायो बेनिखायनो आं जेबो बुङाखै आदा नों बिदि सिरि थाबाय थाबा बियो बांसिनसो बारगोन बेथ' नंगौ नाथाय बिनि आखलखौथ' नुखादोंना नों माबायदि औ नुदों फै गाखोफै न'सिम थांनोसै जागोन दे आदा नोंलाय बहाथो फैदोंमोन आं माबायाव लोगो सासे लोगो हमनो फैदोंमोन आच्छा बापावै हंलासो माथो मा खबरलै हंला बेसेबा गोबावनि उनावसो खावब्ला बे बादुलि सगा नोंसोरनिल' नामा आं फैनो मोना नामा बापावै हंला आंथ' बिदि बुङाखैना नोंलाय हस्टेलनिफ्राय माला फैखो न'आव खबरखौनो हराखै माथो नोंलाय आं खबर हरालै डाइरेक्ट फैयो डाइरेक्ट आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय थरला नोंसोर सानैनि बिथोराव सोर सासे देरसिनब्रा जेव जानालाय मिथिनो नागिरलायलाङा आं देरसिनलै नङा आं देरसिन बेनि खोथाखौ लानाङा नों थफिराम बेनि खोथाखौसो लानाङा नों आं देरसिन सन्तला आं देरसिन मिथिबायना नों हंला आंसो देरसिन मानो नों गावखौनो देरसिन होननानै लायोब्रा आंसो नोंनिख्रुइ देरसिन नों मानो देरसिन होननानै लायोब्रा जाबाय जेव जानालाय सानैबो एखे नै माथो बेयावहायनो दंफैजोबो हंला हस्टेलनिफ्राय माला फैखो नोंलाय बारा गोबाव जायाखैलै दासो फैदों आच्छा खबरफोरा मोजांबा बरिया आच्छा नोंलाय बबेनिफ्राय फैखो आरो बैलाय सोर आंनि काजिन बिनानाव मादैनि फिसाजो सिनाखि खालामनानै होदोब्रा हेलौ बिनानाव
मा